आबा आबौ मा बिखाजों हगारहरबावनांगौ जाखो दिनै नोंखौ? हाबा मा खाफाल लाना फैयामोन नों आबौ दसेल'? माबोरै थांना थाबावनांगौ जाखो आयै? आंनि आबा मोनथाया आंखौ नागारनानै थांबाय। जों गासैखौबो। हनै ओमफ्राय सासेयाबो आबौ सान मा खालामबावनो नोंखौ आं हाजार नाजाब्लाबो मोनफिनखाला आबा। जोंनिफ्राय मानोना नों बेसेबांबा गोजानाव थांखाबाय सना। आंनावथ' बुंनो रावानो गैला आबा। मानो बिदि जायो दे आयै? मानो मानसि मोजांखौल' थाब थाब लाङो दे? आंनि फिसालानि जायगायाव आंखौ मानो लाङाखै? आंखौनो लांमोनहाय आबा, आंथ' बैसो जाबायना। अनाखाना आंनि आबौ फिसाखौसो मोनबाय लांनो बिदि। मोजां जायासै आयै। ओइ बाबासान मा जाखो दे? आबा मोनथाय आबौ फिसौ माबोरै थांना थाबावगोन दे आबा? जोंनि मोनथाया गैला जुरि। आबौ जोंनिफ्राय बेसेबा गोजानाव थांबाय मोनथाया। ओमफ्रायथ' मा होनदों डक्टरा? आबौनि महरा गाज्रि जाजोब्बायनो आयै। ओइ थाथरखि बोरैबा मोनजोब्बायलै आंखौ। मिहि जों बोरैबा मोनबाबो बेयावनो थानांगोन। मोनथिगौ नाथाय हनै अपारेसन जाखांबानो आबानि गोथै सहखौ लानानै थांसै। मानो थानो थिननाय दे आङो? न'आवनो थानो थिननांगौमोन ना आङो? दाथ' बयबो दुखुआव दंसै मेहे। दे जायखिया आरो सानाल' मोजां फैथोंसै। बाखि उनाव मा जायो नायनोसै आरोना। बेनोथ'। नाथाय बेफोरबायदि जानाङामोनलै। बारु फाजा झालमुरी। आइ थुनथुलि आइ मा जालायखो? हामा जालायखो बेफोरलाय हा? माखौ जालायखो? माबा बारु फाजा साना फाजा हे? बियो बेलाय आंनि गोदान बिजनेससो दा। आं गाबोननिफ्राय मिसल झालमुरी बारु फाजा फानसिगोन। आयु मोजां ना आयै? बै स्कुल खाथिया बेयावनो लांगोन आं। मोजां ना? गोदाव सोराव साननायखौ गारमाराथ' बियो। बेफोरखौ गासिबो दोन आरो मोजां न'आवनो थाबाय था। बबेयावबाल' थां नोङो आथिङा बायगोनसो नोंनिया। फैसासो फैगोन दा जाम बिलाइ। नाङा दे आंनो खामानियाव थांखायोना हाजिरा मावनो। मोनगोनसो बेसेहा? झालमुरी फानहैनो बियो बारु फाजा। बायगोनहाय सोरबा नोंनि झालमुरी बारु फाजाखौ। मा बाया बेलाय बायगोनथ'। कत्ते गोथाव मोनो। नोंलाय बेफोरखौलाय मा मोनथिनो? बैसो जाबाय नोंनिया। गावहा बेफोरखौ जानो मोजां मोना नालाय। गोदाव सोराव सानबाय थानाङा आइ। थाथ' न'आवनो आं थांसै रायलायबाय थानो सोलाबला आङो। जाम्बिया मोनथिया बे एथ' मोजां। आंलाय झालमुरीखौ फानहैखागोन बारु फाजा। माला मेरला बायो। मा गाज्रि दे आंनि बिजनेसा एथ' मोजां। बेबो एथ' थाजा थाजानि। गासिबो गोथां गोथांनि मुरि दङ साना दङ। बै कलेज खाथियाव ओमफ्राय स्कुल खाथियाव थांगोन आं लांनानै। ओमफ्राय सोरबाया बे नायनि आङो। नै बे थुनथुलिया लस जानाय बिजनेसखौ मावाथ'। बेफोर सेलाव थांग्रा मानसिफोर जाग्रा खाजाखौसो फानगोन। होमबासो दा जागोन। सानसे माहाजोन जानायनि खोथा दंना। बारु फाजाखौनो फानगोन आं। थुनथुलिया गावखौनो जोबोद मोजां मोनखायो। बेखायनोथ' थुनथुलिनो रावनिबो गोनांथि गैया। I love myself. बेखायनोथ' आं जेब्लायबो हेपि थायो। गसाइ आबौ मोनथाय बोरैथो बेबायदिनो हरखाबैनो बिदि जाखो दे? राजा मोनथाया जोंखौ नागारनानै थांबाय। आसरितसो मोनबायलै आङो। मानसिनि जिउआव माबायदि ना दसेनो। नों जोंखौ मानो बेबायदि नागारनानै थांखो दे फंबाय? आबौ बेफोर गासिबो आबौ जुलिनि थाखायनो जादों। मा बुंखो जोंबो थानायखौ मा खालामनो हाबावनो दे? मादै मा बुंलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय? बेफोर गासिबो बे जुलि आबौनि थाखायनो जादों। एक्सिडेन्ट जानायखौलाय मा खालामनो हादों दे बिहामजोआबो? नंगौ आबौ जुलिया मोनथायखौ आंनो हरनायमोनब्ला बेबायदि माब्लाबाबो जानाय नङामोन। दिनै गावनि गथ'खौनो जानानै लाबाय बियो। मा बुंनाय जाखो दे मादै? नङाब्ला लोगोसेनो दायो जोंजों थागौमोन मोनथाया। बेफोर गासिबो खालि आबौ जुलिनि थाखायनो जादों। मादै बांद्रायबाय नोंना। आइजोलि बेफोरबायदि समावबो नों बिदि बाथ्रा बुंदों? बुंदों आङो आरो दाथ' बुंबायानो थागोन आङो। जानला बुंबानो जागोन नामा ने? बिहामजोनि जेबो दाय गैया। आंखौ सोबानानै जेबो जाया आयै। आरो दुखुनि समाव बेवहायनो नायनो फैदो ना बायदिसिना दावराव खालामनो फैदो?
नोंसोर जेखि बुङा मानो आहाबो जुलिनि थाखाय जादों बेनो गावनि गथ'खौ बुथारना लाबाय मादै जानला माला बुंबानो जागोन ना फाग्लि जाबायना मानोगे हा एसेबां अन्थाव बाथाव गथ'खौ बेफोरबायदि फोजोबनानै लाबाय जानांगौखौ रावबो लाखि हाया मोनथिबाय नोंसोर जेखि बुं नों थांदो नोंनि गोनांथि गैया जोंनो बेहाय मानसिया मा जादों आरो नोङो दाय मावना लानानै गावनो बेफोरबायदि खालामना लानानै दासो फस्थायना मा जानो आयै बेहाय गावजों गाव दाय होना मा जानो जुरिमावनि जेबो दाय गैया बेयाव सोरबा गावनि बिमाया गावनि गथ'खौ बिदि बुथारना लानो हायो नामा नंखायखौनो आहाबो जुलिया गावनि फिसालाजों आंखौ गोजान खालामलायदोंमोन दाना नुबाय गावजों थानानै मा जाखो बास मादै जाबायसै जानांगौखौ मोनथिखायोमोनबाथ' जानो होनायानो नङामोन माथो बेसेदि उन्दै गावनि फिसाखौ जेरै बिहामजोआ आरो नों बेफोरबायदि मारै बुंनो हाखोहाय गावनि फिसाखौ खोमानांदों बिसो बुजिगौ आरो नों बेवहाय बायदिसिनासो बुंफैदों आइ आंनाबो जुलिनि गोरोन्थि दङ आंनि एसे मोजां सना मोन्थायखौ फोजोबनानै लाबाय नों मोनथियाखैब्ला आदा सानाबो सिरियास जानानै दंना औ बेफोरबो गासिबो जुलिनिनो गोरोन्थि ओइद ओंखारलां नों बिनिफ्राय जोंनि दुखुआव सामिल जानो फैदों ना बारा खालामफैदों नोंलाय गेट आउट ओंखारलां बिमा मोजां नङा बियो मिथिबाय गोदो आंखौसो बखिदोंमोन दाना गावहा मा ओंखायखौनो गाबफ्लासिगोनलाय ना जुरि जुरि सब एक्टिं बिनि मा होनबावनो फाग्लि जाबाय बियो जों सासेया नै मा जादों आरो बिहा बेबायदि दाय होबानो जागोन ना एक्सिडेन्ट जादों जानांगौ दंमोन खोमा जोंबोथ' गोबां दुखु मोनदों गोबां गाबगासिनो नाथाय जुरियाखौलाय मानो बिदि दाय होनांगौ जाखो दे जास्ट बिकज अफ मोन्थाय राजाखौसो मोनाखैमोन ना गावहा औ आबौ बिनि खोथाखौ खोमा होनाङा आदा साननिबो दाबो खबरानो फैयाखै माथो आबौ साना जेबो दाजाथारथोंसैहाय इसोरनाव आर'जल' गाबबाय थासै आङो डक्टराथ' दहाय सोरां आबाजोंबो रायलायदोंमोन जोंबो रावबो नायनो मोनाखैहाय डक्टराबो थांनो होआनाय बिराद सिरियासआव दङनो जामायजो थुनाय आइजोरिजों थांनि माबाफोर बुंदों नामा डक्टरा बिहामजोआबो गैया रावजोंबो रायलायासै आबौ मोन्थायजोंनो दङमोन थुदो जामायजो खेबसे हा एसे बुजायहैयाबा जोंथ' आरो मा बुजायबावनो जोंनो मा मोनगासिनो जोंनि गोसोखौनो बुजायनो हायाखै आबौ मोन्थाय आबौ सान माबोरै बिदि जाखो जोंनि बाबुआ आरो बेवाइफोरा आं जे गिनाय मोनजोब्बाय आङो दाबो फोथायनो गोब्राब मोनगासिनोलै मोन्थाय बाबुआ जे गैला माबोरै बिदि जानो हानांगौ जाखो दे ओमफ्राय बेवाइफोराबो माथो मोखाङानो गाज्रि जाजोबदोंनो औले हाथरखि डक्टर सार आंनि फिसाला सासेया औ मा जों खेबसे नायनो हागोन ना दाथ' बिनि कन्डिसनाबो जोबोद गाज्रि जानानै दङ मा बुंखो रजरि आं रायलायगोन ना ओमफ्राय मानो दासिमबो हुस फैयाखै बे एसेबो जेरैखि जायाबाबो बासायथारदो सार थाबैनो मोजाङाव लाबोफिनदो ना डक्टर सार आंहा नोंथांखौनो आसासै आंनि फिसाला सासेखौ जेरैखि जायाबाबो बासायथारदो जागोन जोंथ' जोंनिफ्राय हानायमानि गासैखौबो नाजागोन नाजानायल'जों जानाय नङा सार एकदम मोजाङाव लाबोफिनथारनांगोन आदाखौ औ सार नाथाय मा डक्टर नाथाय मा नोंथांनि फिसालानि महरा गासैबो गाज्रि जाजोब्बाय जुरि दा बेखायनो आरो बेनि महराथ' आरो सिगांनि बायदि जाफिननाया गोब्राब जासिगोन आंनि आबा सान डक्टर सार जि जायै जाथोंसै नाथाय आंनि आबानि जिउखौल' बासायथारदो आबानि महरा जेरैबाबो सोलिगोन आंनि फिसायाल' थांनानै थाथोंसै अब्ला जोंहा बाबुनि फेसनि सार्जारि खालामनांगोन औ आं आंनि फिसाला सासेखौथ' खोमाखाबाय दा आरो गुबुन सासेना जिउआनो खाथियाव दङ बिनिफ्राय आरो बिनि महराबो मा डक्टर जेबो राहा गैयाना आरो फुरा ग्लास हाबजोब्बाय अब्ला माथो खालामबावनांगौ सार नाथाय अब्ला आदाया सासेनि जिउआथ' थांखाबाय नाथाय आं आंनि फिसाला उन्दैनि महरखौनो होगोन डक्टर आंनि आबा साननि महराव आंनि आबा मोन्थायनि महरखौनो होगोन आङो बेथ' थांबाय नाथाय आरो आबा सासेनि महराबो गाज्रि जाबाय बिनि महरावनो थांना थाथोंसै आंनि आबा मोन्थाया जागोन दे अपारेशनखौ थाबैनो खालामदो सार जोंनिफ्रायथ' जों 100% नाजाखागोन बाखि आरो नोंथांमोनाबो फोथायनाय लाखि जेरैखि जायाबाबो फोथांथारनांगोन आंनि फिसाला सासेखौ नाथाय बेफोरो जुरि मम औ आबा आंनि आबा मोन्थायनि महराव आंनि आबा सान आबा मोन्थाय सानैबो थांनानै थागोन आंनि फिसालानि जिउआल' बासायथोंसै बाखि महरजों आंहा जेबो लोब्बा गैया सासेयाथ' गोमालांखाबाय आबा मोन्थाय दुखु जाना दे जुरि जों दंना माबोरैथो बिदि जाजोबखो दे इसान मोनथिला जुरि मम
Ada-chan, nों थाबैनो मोजां फैफिनदो ना? 아바산. 운전편아 나한테 대신 집에 잡히라기면 되게. 나다 지네 양그 급앙 두쿠만을 말링서를. 사실 그왕 마비 가정 비다 휴바오는. 아래 봐서는 이모 호라 아바. Mana bebaji jaga nagsirada. 아바 문제도 등구 나가는 탕바이. 나한테 하는 그 비바지 호가 홀라 아바. 능 타는 한근. 안기 자게 단난근 능 아바. 아바 소나. 아바 기. 능 답이나 함근 대 아바들. Hamgan juri mau mana hama sana ada hamnanggan. Ơi Phong-bai, 우치리 나대 Phong-bai. Được bà để dừng của bây giờ nào đang thằng kia bà. 우치리 내 Phong-bai, please. Xin đây này nè, bà mình thay. Cả đứa bà nuôi thằng như thế. Em có thấy bà hồi là bà đừng là nghe bà. Thu nó bảo thằng như thế. Em bà, đừng nuôi thằng này nè. Để nuôi thằng thấy bà nhịp vậy. Please, नोंथांमोना दा बाहेरायाव थांथ'दो दसे। Oमफ्राय डक्टर सार, आदाया मोजाङाव फैफिनगोन ना? जों हानायमानिखौ गासिबो नाजागोन। नङा डक्टर सार, आदाया हामथारनांगोन। बिदिबा ओमफ्राय आदानि महरा बाबु मोनथायनिखौ होसिगोन ना सार? औ। दे जागोन दे, आदाया मोजाङावल' फैथोंसै। बेबायदि हालोदाव नायनो हाला आं आदाखौ। बिदिबा सार बिनि फंबायनि महरखौनो बेनो होसिगोन। दा हनै बिमायानो बुंखाबाय बेबायदिनो जाथोंसै। सासेयाथ' बे बुहुमावनो गैखाला, नाथाय सासेया दंब्लाबोथ' आरो। औ सार, महरानो। दे अब्ला रेडि खालामदो गासिबो। जागोन सार। दे जाबायना? दा थिगला, आं जाबाय होनबासो नों खेबनांगौ दा। ओइ सान्दुं गोसाफ्राव बाथारबायलै आङो। मानदो 10 थाखा होगोन आंलाय। इस अबाव गावनि 10 थाखा ओमफ्राय फट'खौ बेसेबा बुरजा खेबजागोन? बे 10 थाखाखौनो मोनदों रंजा। बेजों खुरखुरि मोनजागोन नों पेकेटनै। ओइ दे सान्दुं गोसाफ्राव। रा। ओरैबायदि फैनांगौ आरोना फट'आ। जे ओइनि माबा नुदों बेफोरबायदि। जाबाय। मोजां खेबखागौथ' हले। एबार जों आं माबा सानदों। जाबाय। आरो र' मोनसेबाव। मानसिया एसेबो थिनथांबाव ओमफ्राय खेबदो। थै बाथारबायलै आङो। मोजां उथिदोंना उथियाखै थिगला फट'आ? उथिदो दे मोजाङैनो। जाबाय दे होनबा दिनै लाबोदो। मा खालामगोन नों ओमफ्राय एथ' बुरजा फट'खौ? नङा बिजों मा? आंहा आपल'ड होगोन आरो। थांद' नोंहा मिथिजाहैदो। ओमफ्राय आलु भाजा एवना दोनफिनदों। बे गरमाव दाबावनो जिरायनो बाथारो। ओमफ्रायथ' आलुआनो दरथामल'खासोमोन खोमा। ओंखाम जायाबाबो जाया। ओंखाम उखैसोयोना। आरोथ' जानो थाखायबो संनांगौ। बे मोनसे जाबाय। आरो जाखांनानैबो दाना बासन सुदोलाय। मानो बिदि दे? बे समायना रमायना बुहुमाव थांनानै थानो थाखाय जायोब्ला नाथाय आं जानो थाखायसो थांनानै थायो। बेफोरलाय आंनि हुदाखा। ओइ थुनजुलि। औ मा जाखो? आरे नों मिथिदोंना मिथियाखै? आंलाय माखौ मिथिनांगौ? दा थुनजुलिया टिभि निउसआव फैबाय नामा? जाम्बिना आं लटरि देरहाबाय। आरे बिदि नङा। नाथ' लटरि देरहादोंना टिभिआव फैदों। अब्ला माथो? बे दाख्लै नोंसिनाव फैदोंमोन ना ओमफ्राय जे सम फैयो। औ सोर? नों दाख्लै शपिं मलाव थांदों होनलायनायालै। सानसोराङा? औ नों दिनै मबाइल नायाखै आरो? माथो बे एक्सिडेन्ट जादोंनो। एक्सिडेन्ट जादों? औ जोबोद गिदिरैनो जादोंनो। आं नुदों फट'खौबो। मा? सोरबा आपल'ड खालामदोंमोन एक्सिडेन्ट जानायखौ। ओमफ्रायथ' मानसि सासेया थैबायनो। दाबासो सासेया सानैमोननो। थैबाय? सासेयाबो बिराद सिरियासनो। दाबा मा जायो मिथिया। दे होमबा थुनजुलि नों थाथ' दे। नोंखौ मिथियोना मिथियाखै सानना खिन्थाफैदां। औ। सानसोराङा एक्सिडेन्ट जाबाय? माब्ला? नाथाय माब्रै? ओमफ्रायथ' आं सोरनाव सोंबावनो दा? आंथ' रावखौबो सिनाया बिसिनिखौ। ओमफ्राय बिसिनावबोथ' आं थांनो हायाना। सानसोरां थाबा बेलेगमोन, दाथ' बेनो बिदि जादोंबा। आं जा गाज्रि मोनबायलै खोनानानै। अब्ला मा जाबावगोन दायो? आंनोलाय सोर खिन्थाबावगोन?